जामारदों नों जादों हेल' लोगोफोर खुलुमबाय फिथांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोन बयखौबो आरोबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। नुजाबावलायबाय लोगोफोर आरोबाव मोनसे गोदान हारसा हौवाजोंहाय भाइरेल भिडिअ। बे भाइरेला ओरैबायदि मुगैथावना भाइरेल नोंथांमोनाबो नायनानै आसरित नांगोन। सासे बर' आइजोआ सासे हारसा हौवाजोंहाय मोनसे हाग्राबारियावहाय मा खालामबाय थादोंमोन नोंथांमोनानो नायलांनो हागोन। आं नोंथांमोननोहाय भिडिअखौहाय दिन्थिनानै होलांनोसै। जामारदों नों आयु हथिबो सोर नोंसोरलाय? Ibaldak. क्या हो गया? लाबो मानसिखौ लाबो हमना लाबो। लौथिला। दा बिनिफ्राय मुगैथावनासिन गाज्रि भिडिअ आरोबाव मा दंबावो? आं सानो बेनो जोबथा बयनिफ्रायबो गाज्रिसिन मुगैथावना भिडिअ। दा बे आइजोआ गामियावहाय मा मोखांखौ लानानै नुजाबावनो आरो माब्रै बियो बबे महर मुस्रिखौ लानानै संसाराव थांना थानायनि बेहा गोहो थाबावनो? बेसेबां गाज्रि भिडिअ, बेबो सासे हारसा हौवाजोंहाय। अब्ला जोङो साननानै नायदो, जोंनि बर' हारिनि माखासे आइजोफ्रा हमजादों, बुजादों, केस होजादों, थेवबो गियाखै। बारानिफ्राय बारासो खालामलांदों। माब्लानि समाव सोलायनो रोंबावगोन समासो खिन्थासिगोन। आंथ' सानो जोंनि बर' हारिनि आइजोफ्रा बेबायदि गाज्रि खामानि मावनो थाखाय दासो सम मोनदों खोमा। जानो हागौ सिगां ससियेल मिडियाया इसेबां एभेलेबेल गैयिखाय मिथिनो मोनाखै। सिगांनि समावबो गुबुन हारिफ्रा बर' हारिनि आइजोफोरखौहाय बेबायदिनो नासयबोखादोंमोन। नाथाय बै समावहाय ससियेल मिडिया एभेलेबेल गैयामोन। मोखां बिजाबाबो जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय एभेलेबेल गैयामोन। बुंनो थाङोब्ला इण्डियायावनो एभेलेबेल नङामोन। बेनिखायनो माखासे खौरांफोरखौ गाज्रि जाथायफोरखौहाय जों नुनो मोनाखिसै। नाथाय दिनैनि समावहाय नैबे बिगियान जुगनावहाय जोङो ससियेल मिडिया जुगखौहाय एभेलेबेल नुनो मोननानै जों गोबांथार गाज्रि भिडिअबो नुनो मोनबाय, गोबां गाज्रि जानाय जाथायफोरखौबो नुनो मोनबाय। नाथाय जायफ्रा बेफोरबायदि खामानिखौ मावो बिसोरो लाजियोना लाजिया, गियोना गिया, आं बेखौसो बुंनो सानदों। दा सासे बर' आइजोजों सासे हारसा हौवाजोंहाय बेयावहाय मा खालामलायदों नोंथांमोनानो नुखाबाय। आं बेखौहाय नोंथांमोननो बेखेवनानै खोन्थानो होननानै सानलिया। नाथाय बेवहाय मोनसे गाज्रि रावखौ बाहायदोंमोन। आं बेखौहाय नोंथांमोननि थाखाय भइस अफ खालामनानै होनाय जादों, मिउट खालामनानै होनाय जादों रायजोफोर। मानोना ओरैबायदि गाज्रिखा भिडिअआ, सोरबा बेखौहाय फुरा हगारनानै होदों। नोंथांमोना सोरनिबा भिडिअआवहाय थांनानै नायब्लानो जाबाय मा बुंदोंमोन। स' रायजोफोर, आं सानो फैबाय थानाय समावहाय बेफोरबायदि गाज्रिया जाहाथे जाया, जाहाथे बुजियो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा गाज्रि खामानिखौ मावि बायदि। दा जोङो फारसेथिं नायोब्ला बे आइजोखौ नायोब्ला हाबा जानायनिबो बैसो जाबाय। मानसियाबो गाज्रि नङा, महराबो मोजां, महर मोखां स्र'। थेवबो गुबुन हारसा हौवाजोंहाय बेफोरबायदि गाज्रि भिडिअ खालामनायखौहाय जों नुनो मोनदों। बेबायदि खामानि मावनायखौ जों नुदों। फारसेथिं जोङो बुथारनानैबो गारथावा। दा जायफ्रा हमनो मोनदों, आंथ' बिथांमोनखौ सानदों जायगायावनो बिसोरखौहाय दोखो बुग्लियोब्लानो मोजां जागोन।
बे हारसा हौवाखौ मानोथो बेफोरबायदि गसंनानैहाय दोनबावदों नांगौब्ला बुथार केसानो जाथों बेफोरबायदि सान्स होबाय थानायनि थाखायनो बर' हारिनि गेजेरावहाय गाज्रिनिफ्राय गाज्रि बांलांगासिनो दं आइजोफोर मैयासो जों नुबाय जोंनिनो बयजोंबो मिथिजानाय सासे मुंदांखा एक्टर थाख्लाय नार्जारिया उन्दै बैसोखौ जिनाहारि खालामनायनि थाखाय जेलाव लांजाबाय आरो दिनैहाय जोङो मोनसे भिडिअ नुबावबाय सामफुर दैसायाव दुगैनो थांनाय समावहाय साब्रै बांगालफ्रा बे उन्दै गथ'खौहाय जिनाहारि खालामबावदों होननानैहाय जों खोनानो मोनदों आरो बिनि उनावनो आरोबाव जों नुनो मोनबावबाय नैबे मोनसे बयनिफ्राय मुगैथावनासिन बांगाल हौवाजों गेलेनाय भिडिअ दा नायदो लोगोफोर बर' हारिनि गेजेरावहाय डे बाय डे नन स्टप भाइरेल भिडिअ गाज्रि भिडिअआ फैगासिनो दङ स' अब्ला रायजोफोर नोंथांमोनासो मा सानो आङो बे भिडिअखौहाय बेसेखिनिखौनो लानानै फैदोंमोन नोंथांमोना जुदि गोरोन्थि सानदोंब्ला कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरो जायफ्रा आंनि भिडिअआवहाय गोदान हाबसनदों बिथांमोना हायोब्ला साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय नायगिरि बयनिसिमबो अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनानै बेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों बर' हारि जै जाथों जै बर' हारि